Lumisunafar ang Jobanivlog channel हमको फिन के सबर बाबा शुभाय मस्जिद फगवान ने महरला सुनाफर दाम गए इनफे ब्लॉग्स को पूरा जलसने लगा जब हाने मनी इंटरेस्टिंग करने से इस्तेमाल बनाएगा पूरा मिनने नुदो ना थांदन खुलनान तो इसे बाबा आइडिया मन खाबाय नङा होमबा सुनाफर भिडिअआ मा जानो हागौ बा नोंथां मोजों मा शेयार खालामनो नागिरदों भिडिअआ बे नङामोन माने आं आलदा भिडिअसो स्टार्ट खालामदोंमोन किन्तु अचानक से 24 सेप्टेम्बर 9था जानाय लोगो लोगो फुंनि आंनि एकाउन्टाव मानि फैसा सुनाफोर सेकेन्ड पेमेन्ट हाबफैबाय नोंथांमोननि आशीर्बादाव आरोना थ' आं जाय भिडिअखौ स्टार्ट खालामदोंमोन बे भिडिअखौ मारगुलि होननानै दोनथ'नानै बे जाबाय थासिगोन उनाव स' दानि लेटेस्ट आंनि निउ आपडेटखौ आङो नोंथांमोननो होगोन होननानै भिडिअ बानायब्रबलायबाय आरोना बारा गोलाव खालामासै नाफोर गुसुंल' भिडिअ बानायगोन मा कुइसन मोनदोंमोन आङो बिनि एन्सारखौसो बेयाव होगोन आरोना आंनाथ' लाखुमा जेबोआनो गैखाया जेलानाखि फार्स्ट पेमेन्ट मोनदोंमोन अब्लाबो गासिबो खिथाखादोंमोन आरो मायाव बाहायदों मायाव बाहायाखै पाइ हिसाब थाइसे थाइनै माबा बिसिया खरस खालामनानै फिसायनो हिसाब होनाय बायदि आं नोंथांमोननोबो आं देखायखाजोबदों आरोना बेयाव बेसेबां थांदों बेयाव बेसेबां थांदों एसे आग्लायनानै दंबावोमोन बिदि खालामबाय होननानै बाखि जिर'थ' जाखादोंआनो आं दा मा बुंनो मा मानोसो जाबावबाय आरोना जाखिनि मेहनत खालामदों जाखिनि खस्थ' खालामदों जेने थेने बेनि फिथाइखौ आं मोनबावबाय बेयाव सबसे गिदिरसिन रला दङ नोंथांमोननियाव आरोना ओमफ्राय पजिटिभ आंनि सापर्ट इसोरनि आशीर्बाद ओमफ्राय आंनि नाजानाय सब मिक्स खालामनानै मेसिनाव मिक्स खालामनाय बायदि जानानै आंनिसिम सौफैबाय आरोना थ' एबार सोरबा आंखौ लोगो मोनोबा आंनि साबसक्राइबारफोर आंनि भिडिअ नायग्राफोर लोगो मोनोबा आंखौ बुंनो आब' बा आगै जायखिजाया बुं माबा हेलौ सबाय मा जेव नोंनि भिडिअखौ जोंसो नायो थाखि थुखि लोगो मोनोबा आङो डायरि मिल्क चक्लेट जाहोनो हानाय दा आंनाव दमा दंथ'यो आरोना माने दिनैसो लेटेस्ट हाबफैदों नालाय ओंखायनो बे खोथाखौ गोरायै बुंबाय आङो ओमफ्राय जोब्बाथाय खिन्थु बिबाबो मोननाय नङा बिबा मोननो हागौ खिन्थु फौजि बिथांनि फैसाजोंसो जाहोनांगोन आरोना ओमफ्राय खिथागोन आङो नोंथांमोनहा गोसोआव दङ ना आं सिगांनि फार्स्ट पेमेन्टखौ बेसेबां हाबदोंमोन होननाय गोसोआव गैयाबा आं खिन्थागोन बा सोरबाफोर गोदानै फ्रांदोंबा आं खिन्थागोन 10,000 जानो एसे खम हाबदोंमोन 9,500निबो बारा हाबदोंमोन आरो मानो होनोबा ओरैनोथ' $100 एकाउन्टाव फैयो होननानै बुंदों बाट सिगांनि फार्स्ट पेमेन्टआ $100नि बारायावसो एकाउन्टाव फैदों आरोना $120 जाबासो बिसोरो आंनि एकाउन्टाव सोनानै हरदों आरोना $100 हराखै बिदिनो गथा माबा मोनसे फैखायो जायफोर इउटुब चेनेल इउज खालामो ओमफ्राय मा होनो वाइटि स्टुडिअ'आवहाय जेनेबा मनिटाइजेसननि उनावहाय मा प्रसेसफोर जायो बेखौ माने मिन्थिखागोन आरोना ओमफ्राय जायफोर इउटुब चेनेल इउज खालामा एसे फोरमायनानै होनोसै आङो थख' ओंखारखायो माने दिनै इसिबां डलार नोंना प्लास जादों बेफोर एडभार्टाइजनि थ्रुयैसो फैयो नालाय स' एडभार्टाइजफोरखौ दाननानै नायनाङा दे सोरनाफोर जायफोरा आंखौ बिराद मोजां मोनो स्किप खालामनो नाङा अननानै नाय एडभार्टाइजआसो जोंनो फैसाखौ होगोन आरोना डलारखौ जोंना बारायफैगोन आरोना ओमफ्राय बिदिनो एखमबा खम भिउस फैयो एखमबा एसे बुरजा भिउस फैयो आंबो नाजायो नोंथांमोनाबो आंखौ अनसायलाङो बेनिफ्राय बयबो जेब्लायबो गासिबो भिडिअखौ पसन्द खालामजोबगोन बे नङा स' बेनि गेजेरजोंबाबो आं दिनै सेकेन्ड पेमेन्टखौ मोननो हाबाय नो टेनसन एसे मोनदों बुरजा मोनदों जेबो परेसान नङा जाखिनि मोनदों बेजोंनो गोजोननाय आरोना ओमफ्राय फार्स्ट पेमेन्टखौ मोननो आंनो बिदिनो लेरेट थेरेट 3.5 मासनि एसे बारायानो नांदोंमोन खोमा आं एडजास्ट एसेबां गोसोआव गैला बै फार्स्ट पेमेन्ट मोननाय ब्लग्सआव आं खिथाखादोंमोन स' नायहैनोबा सोरबाफोर नायहैबानो जाबाय गोदानफोरबा आरो जायफोरा नायदों मिन्थिखाबाय बेनिफ्राय बियो सेकेन्ड पेमेन्टआ एसे खम हाबदों सोरनाफोर फार्स्ट पेमेन्टनिफ्राय एसे खम हाबदों आरोना मानो होनोबा एबार आंनो $100निफ्राय एसे बारा जानायावनो सोनानै हरदों आरो $120सिम थाङाखिसै आरोना बुस्थुआहाय जायो खिन्थु डलारा जमा जाबायमोन सिगांनिसेबां पेमेन्ट मोननो थाखाय डलारा जमा जाबायमोन खिन्थु बेखौ बिसोर एक्सट्रा खालामनानै दोननानै $102नि फैसाखौल' आंनो सोनानै हरदों आरोना नोंथांमोना गाव हिसाब खालामनानै नायबा मोनगोन ओमफ्राय आंबो लाखांनाय नियम गैखाया खिन्थाखायो सोरबा सा साज्राङै खिथायो आप लोग आइडिया करके बताओ होननानै हिन्दी इउटुबारफोरावबो आं नुयो आप लोग आइडिया करके बताओ $100 हाबदों बिदि हाबदों होननानै बुङो आरोना एडजास्ट फैसाखौ खिन्थाया आरो आङो जोंनि बर' इउटुबारफोरखौबो खिथानाय नुवाखै खिन्थु आंहा जाम्बि नालाय नोंथांमोननि जुनैनो आंनिसिम हाबफैदों बे बुस्थुआ आं नोंथांमोनजों मानो शेयार खालामा खिथागोन आङो सोनाफोर स' सिगांनियाव हाबदोंमोन ना 10,000नि एसे खम स' एबार 9,000बो हाबाखै सोनाफोर 8,000नि एसे
एसेल' बारा हाबदों आरोना मानो होनोबा जेबो दुखु मोननांगौ गैया मालाय गावसोरनो $100 जानाय लोगो हाबखादों $20 फैसाया आगोलावथ' $20 बारा जाखादोंमोन नालाय स' बिनि फैसाखौबो हरदेरखादोंमोन थ' दा $20 फैसाखौ बिसोर आंनो हराखै नेक्स्ट पेमेन्टाव होगोन बिसोरो स' जादासे जादा आंनि भिडिअखौ शेयार खालामबाव थाखि बै $20 फैसायाबो प्लास जानानै आरोबाव थाबैनो मोननो हाबावो स' आङो फार्स्ट पेमेन्ट मोननाय समाव बुंदोंमोन आरोबाव माने थाब थाब मोनबावनो हाथों होननानै बाट हिसाब खालामबा फैसाया खम हाबदों खिन्थु हिसाब खालामबा टाइमाबो खमावनो मोननाय जादों आरोना मानो होनबा भिडिअ जाखिनि नायदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै आंखौ एसेबाबो माने थुलुंगाखां होदों बारायहोदों आंनि डलारखौ बारायहोदों आंनि भिडिअखौ नायलांदों बै सिगां पेमेन्ट मोननाय समाव आंना साबस्क्राइबाराबो एसे खममोन डलाराबो जानो थाखाय एसे टाइम लादोंमोन जेबो नङा बे हिसाबै दा एसे जौगासिनो दं आरोना नोंथांमोनाबो खुसि जाबाय जानो हागौ ना जाय आंखौ बिराद मोजां मोनो आरोना सोरबा एसे रायनो लुगैबाथ' मारगुलि साला मोनलायबाय बियो होननानैबो बुंनो हागौ स' बिदि साननो नाङा इउटुबा आं बुंखादोंमोन बिनि आगोलनि सिगाङावबो इउटुबा बयनिबो रावनिबो बिमा बिफानि नङा इउटुबा आरोना बास जोङो टाइम होलायलायनानै भिडिअफोरखौ नायलायलायनांगोन आरोना अब्लासो ओमफ्राय माथो खालामबावनो सोनाफोर आंनाबो भिडिअफ्रा इसिबां हेभि जाया ओंखायनो इसिबां मानसिफ्रा फैजोबा 10,000 साबस्क्राइबार दंबाबो 11,000 साबस्क्राइबार दंबाबो बिसोर नायजोबा स' नो टेनसन अब्लाबो आं बेखौ आंनिल' टेनसन साना मानो होनबा 1 लाख 2 लाख साबस्क्राइबार गोनां मानसिफोरनाबो 1 लाख 2 लाख भिउस फैजोबनाय नङा आरोना गासिबो भिडिअआवनो गोबांखौनो नायबाय स' आंनाबो जुदि 10,000 11,000 साबस्क्राइबार दंबाबो बिसिबांखौ आं नायजोबगोन होननानै आसा खालामजाया मानो होनबा सोरबा मालाय बेस्थ'बो जायो सोरबा अबेबा मोनसे भिडिअखौ मोजां मोननानै साबस्क्राइब खालामनानै थाङो आखौ बियो नेक्स्ट भिडिअ फैफिना बेफोरो सोलिबाय थाखागोन आरोना नुबाय थाखायो जोंबो नङा होमबा इउटुबावनो बेफोरबायदि नुखायो आरो सोरबा आगैमोन आब'मोन आब' नोंनि भिडिअखौ आं नायबाय थायो खिन्थु आं दिनैसो फार्स्ट कमेन्ट होदों स' थेंक इउ स' माच आगैमोन बेनिफ्राय आरो आं उमुगनिफ्राय नायदों आब' आं उमुगनिफ्राय नायदों बाजै ओमफ्राय आङो जायगाफोरखौ मेनसन खालामजोबनो हाया बुहुद जायगानिफ्रायनो बुंदों जायनो नुफ्लांनानै नायदों मोजां मोनदों बेनो कमेन्ट हरदों ओरैबादि गोसोआव नाङो एनिफ्राय रेगुलार नायग्रा बिमाफोर सनाफोर आगैमोन फंबायफोर आदामोन मादै आदै गोसो गोरबोजों साबायखर आरोना बेनिफ्राय आरो बेखौबो खिथाखागोन थाखि थुखिनो सेकेन्ड पेमेन्ट मोननायखौ मा खालामगोन आब' मा खालामगोन आगै सानगोन स' आङो सानदों बेखौ नोंसोरनि मोजां आरो आंनि मोजांनि थाखायनो आङो एसे माबा मोनसे बुस्थु लानो सानदों एक्सट्रा जेबो लानो सानाखै सोनाबार नोंसोरनिबो मोजां जागोन आंनिबो मोजां जागोन माबा मोनसे बुस्थु लानो सानदों दाख्लै फार्स्ट पेमेन्ट मोननायावथ' आं आंनि थाखाय जेबो लायाखै आङो फुजा होबाय एसे गामियाव आङो बे प्रसादखौ जाहोबाय फुजा होनानैहाय बेनिफ्राय आं एसे गोदि थानायखौहाय आङो बिजनियाव थांनानै आइ आबै बुरैमोनखौ आङो एसे पार्टि जाहोबाय बास बेखिनियावनो आंनि फैसाया जिर' जादों आरोना जेबो नङा अब्लाबो गोजोनबाय आङो खिन्थु एबार आङो आंनाव स्टाइल थानाय बुस्थु आं लानो सानदों स' नोंसोरनि थाखाय मोजां जागोन आंनि थाखाय मोजां जागोन आरोना बेखौ आङो जेब्लानाखि बुस्थुखौ लाबोगोन अब्ला आं नोंथांमोननो शेयार खालामगोन बेनिफ्राय सासे बिमा जाय आंखौ बुंदोंमोन नेक्स्ट पेमेन्ट मोनबा मबाइल लादो स' नों आंखौ बे 8,000 फैसाजों मबाइल लानो थिनदों पापि सानना नायलायबा फुरि बिथांनिफ्राय आं बेसेबां लानांगोन मबाइलखौ आं लाथ'वा र' थान्दा बोथोर फैबा आंनि मबाइलाबो हें जानाया बन्द जागोन आंहा आंनि मबाइलनि सायाव फोथायनाय दङ दा गरम बोथोर नालाय 40 डिग्री 39 डिग्री बे मालाय बहा थिखिनो हानो ओंखायनो एसे हें जानो नागिरो आरोना बेनिफ्रायहाय बाखिथ' थिगैनो सोलिगासिनो दङ मबाइलाहाय जेबो नङा रेडमि 10 Pro Max आरोना आंनि पेमेन्टजों आं मालाबाबो मबाइल लानो हागोन बायदि मोनथ'वाखै देनां बुरैबा साबस्क्राइबार बुरजा जायोबा थाब डलार बारायोबा खिसान लानोबो हानो हागौ नोंथांमोना आशीर्बाद होबाय थायोबा ओमफ्राय खिन्थु मबाइल लानांगौबा मालाबा आं बिथांजोंसो लानांगोन दा आंनाव मबाइल लानो हानाय दम गैया आरोना आरो नांथ'आबो सनाफोर बेजोंनो सोलिगोन बेजोंनो आं फार्स्ट पेमेन्ट मोननो हाबाय बेजोंनो आं सेकेन्ड पेमेन्ट मोननो हाबाय नोंथांमोननि अननायाव आरोना आं जास्ट बेखिनिखौनो आं शेयार खालामनो होननानै भिडिअखौ बानायब्रबदों आलदा भिडिअखौ साइडआव दोनलायनानै आरोना गोलोमफ्रुलायनाया नै आङो बुजिबायना सनाफोर दा स' फार्स्ट पेमेन्ट आंना 9,500 एसे बारामोन खिन्थु सेकेन्ड पेमेन्टआ आंना 8,000निल' एसे बारा जाबाय आरो 8,500बो नङा 8,000 आरो 8,500नि गेजेराव आरो सनाफोर जास्ट 9टा बाजियावसो फ्लुइं हाबफैदों दाख्लैनो हरबाय होननानै इउटुबा आंनो खिन्थादों खिन्थु एडसेन्सआवसो आगोल हरग्रोयो नालाय आङो चेक खालामबाय थायो आंनाव फैसाया एसेल' दंखायो फुरा स्क्रिनशट मारनानै दोनखायो आरो आं फज'यो आंनि फैसाखौ आंनाव बेयाव बेसेबां प्लास जाफैगोन मानो होनबा हाबहां जाखाबायमोन नालाय ओमफ्राय
स्क्रिनशट खालामखानो नालाय हाबफैनाय लोगो लोगो ओमफ्राय फौजि बिथांनि थाखानाय फैसाखौ आङो माइनास खालामलायो आरोना ओमफ्राय माइनास खालामनानै जाखिनि बासायदों बियो 8,000निफ्राय 8,500नि गेजेराव आंनि हाबफैदेरबाय आरोना ओमफ्राय दा आं बेस्रा बिथांनो खिथाहरनोनो मोनाखै आरोना खिथाखादों आङो फौजि बिथाङा दा ट्रेनिंआव दंहैयो होननानैहाय सोरबा बहुद बुंदों साक्सेसफुल जाथों मोजाङै मोजां कर्सखौ खालामजोबनो हाथों सो थेंक इउ स माच आगैमोन आब'मोन हागोन बियो गोराखासो हायाबा मानिथो बेलाय होजागोन आंजों कर्सआथ' आरो बिसिना सोलिबाय थाखायोआनो जाय फौजि बिदा फंबाय आंनि ओमफ्राय जाय फौजि मानसिनि न'खर बिसोर मिन्थिखागोन बारा फौजि होनबाय थाबाबो सोरबा रायलायगोन दे बाट आं मानो मेनसन खालामा जानो आं बिथांनो खिथाहरनो होननानै आं फन बुदोंमोन खिन्थु फनखौ रिसिभ खालामाखिसै आरोना बेस्टु आं मिन्थिखायो खालामखानाय नङा होननानै थेवबाबो खिथाहरनो होननानै आङो सानदोंमोन आरो ओमफ्राय बिथाङाथ' हमाखसै ओमफ्राय आं बिखुनजो बिमानो फन हरनानै खिथाहरबाय मोनबाय होननानै दे आरो माथो नांबावगौ इसिबां हाबनानैलाय होननानै आं होनदों औ 100 थाखा हाजिरा आंहा फैसा हाबदों होननानै खिथादों आरोना आङो अमा बेदर दिनाव 100 जानो हागोन आङो होननानै मिनिनानै सानैजों रायलायदों आरोना बिखुनजो बिमाजों आंजोंहाय बेनिफ्राय बे भिडिअखौ आं गुसुंसो खालामनो नागिरदोंमोन गोबां बाथ्रा बुंबा गोबां ओंखारो बुहुत आगैमोन होननानै दाख्लैफोरनिफ्रायनो कमेन्टआव सोंगासिनो दङमोन आब' नोंना सेकेन्ड पेमेन्टआ बेसेबां हाबखो होननानै माने आंखौ हाबनानै सिरि थाबाय सानदों आगैमोन बिदि नङा आं हाबनानै सिरि थाया जै हाबदों फोरमायखायोसो माला हाबो माला फोरमायनो मोनगोन माला खिथानो मोनगोन नोंथांमोननो बिसो आरोना स' ओंखायनो हाबनाय लोगो लोगो आङो खिथाथारबाय आरो मेहनतखौ धैर्ययै मेहनतखौ खालामलांबाय था खम भिउस फैयो टेनसन लानो नाङा लासैनो फैगोन धैर्य खालामनानै था आरोना स' दा दोनथ'नोसै थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय